Shocking! Belai no one ama sungsa pai thak jora video nai tongde jeng kam ke busi lai nai jeng Russia wa thangnai hanoi beraiwi nailene hanoi jeng decision na lai kha haikena jeng Russia wa jeng tiro no jeng rungrok kalai akroi no jeng beraiwi jeng island rok thanglaiwi jeng belai no jaga nai thok nokbar khawa kaha nesar kaha nokbar kaha belai no tei klamani nai thok no jeng nailaiwi jeng belai ne enjoy khailekha जों जे वान सगै थाङो बहाय खेनो जों तङै फाइलेखा दुरं रक सक लाइबै बेलायनो मास्ति रक खाइलाइबै टकुग लाइबै तैकनो गसारव जमग लाइबै हाखनो तङै फाइलाइले हा जों जतनो साइमोन रशिया हंखनो इंडिया बांग्लादेश नि काइसा बॉर्डर इंटरनेशनल बॉर्डर कनो अर नगै तंना वीडियो बॉर्डर जों हाखनो थाङै नगै रला बॉर्डर खाइबै फिया अर जागा जों थाङै नुगमानि हंखनो इंटरनेशनल काइसा बॉर्डर नि उ बॉर्डर जे तार काटा तमनि बाउंडारी बनि कंडीशन द बेलायनो हामिया खाइबै साइड बाय साइड दिगिरो जों नुगलाइला हा Oro bishiwa si asuk tarkata hamta thayake rozak bishiwa fanasi जों बेलायनो शॉकिंग नै जारखे जों नगै रहा बंखेनो तमा बहुनमानले बीएसएफ रनो ड्यूटी रोजा खाइबैसि नोगिया ओ जागाव के बेलाय वानायता ड्यूटी खाइनै जिगरिका ओमाय नक अर सनाजा नगै तंग अर जागाव ड्यूटी रोजा खाइबैसि तंनायसि नगलिया गबनो नगै बेलायनो वाना ओइ थांला को वाना ओइ थांमा बायनो अरने लोकल बरग रनो थाङै सोंखा तमाने बाङै बाउंडारि व खाइबै बहायखे रया ओङै तंलां हि सोंमानि बिसिङानो बरक साखा प्राय 4-5 मास हाइसि ओङै तंहाफो बाउंडारि व बीएसआर अफ ड्यूटी रया खाइबै तानि बाङै ड्यूटी रया खाइबै तं बनो त आंबो साइमानिया फिया जों काइसा जिनिस बाउंडारि न जों सिकिउरिटी खाइनि बाङै जों ड्यूटी रोजाखे जों नौगानि नांमानि ड्यूटी रोजाखे तंगानि नांमानि फिया तमाबो ओंखा ड्यूटी 4-5 मास हाइरंवै बॉर्डरसि रया ओङै तंगो ओमाहायखे सिकिउरिटी रनाय गरैखे नगै बेलायनो आंले वानावै थाङा तानि ओंखानो जों जतनो त्रिपुरानि कंडीशन बाहायङै तं जिनि त्रिपुरासा बाहाय तिनि हाय ओङै थां तंखा यां गुबुननि इलिगेल इमाइग्रेन्ट खायो बाहायखे फाइबै तं जों जतनो साइमानो पिया ओमाहायखेनो बीएसएफ रक्सि ड्यूटी रोजाया खेचों अर जागाव सिकिउरिटी रयाखौ नुक्तं हांखेबा तेबोसो वानामा सोंसा अल आलका दिगिरो ओमाहाय देङै तंबो तो जों साइमानो बाट yang Russia digir saidole जों थाङै नायबै अमायखे नु फाइला हा 4-5 मास हाके ड्यूटी रोया ओङै दं हा नै अरनि लोकल बरक रक बाय सावै खना रजागला हा जे तमानि बाङै इंखा बेलायनो वानामा सोंसा जे फानि बाङै इंथों फिया जिनि बाङैले सिकिउरिटी करे इंखले बेलायनो वानामा सोंसा आं ओमाहायखे नगै नोंबाय शेयार खायनि मुसुगो हानि बाङैनो तिनि हायबो नोंबाय शेयार खाइबै तंगो ते नोंबो निने दलावनो नोंबो तेबो चिन तिप्रा सारनो सिरनि बां नों मानके शेयार खाइबै तेबो जतनो न ओमाहायजों नांमानो जों सिर लायनाय कासका हामबाय मालाय लायनाय नेक्स्ट वीडियो कामखौ तंदे खुशिखौ तंदे लव यू ऑल Mas